खन्थाइनि मुं आं सासे जाम्बा खन्थाइगिरि खन्थाइखौ लिरदों निउटन दैमारिया। आं जाबाय सासे जाम्बा खन्थाइगिरि आरो नों जाबाय मासे उदाङै बिरनाय समायना दाउ। जेथिंजाय गोसो जायो बेथिंजायनो फुर बिरलांनो हायो। बोरैथो गोरोबनो हानो नोंनि आरो आंनि जिउनि हाबिला। थेवब्लाबो गोसोआ मानोबा मानिया, अरायबो जेब्लायबो नोंजोंनो बिरफालांफानो लुबैयो। बबेबा गोजौ अखोराङाव रावनिबो हेंथा गैयै, रावनिबो नोजोर नाङै सुदेम निजोम फैयो। मालाबा आंनि खन्थाइया जोबथि महर लानो नागिरो, नाथाय नङा, बे जोबनाय नङा। आरो मा बुंबावनो, खन्थाइगिरिजों लोगोसे आं सासे अभारथिंकार। जा सानो बेखौनो खन्थाइयाव मासि बना आरामै फज'यो। अभारथिंकार, औ अभारथिंकार। सानफ्लांबाय थायो, नोंखौनो सानफ्लांबाय थायो। नोंखौनो सानै सानै साननायनि बेसेबा गोथौ सान्थौआव आं गावखौनो गब'होयो। समायना दाउ, नों हायोब्ला आंनिथिंबो बिरबोनायसै मालाबा। जानो हागौ नों नागिरथिंबायनाय सोंथिनि फिननाया आंनि सेरावनो दं। आं नेनानै थागोन, आं नेनानै थागोन, अरायबो आं नेनानै थागोन।